ओए बेवकूफ, चल तेरा इंग्लिश का टेस्ट लेते हैं। बता खूबसूरत लड़की को इंग्लिश में क्या कहते हैं? खूबसूरत लड़की का इंग्लिश में कहते हैं आई लव यू। बिखाया आंनि गावे नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ। समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया आं नोंखौबो। गोसोआ गोजोनो नोंखौ नायै नायै मिनिस्लु मिनिनानै खावना लाङो गोसो बिखा गावो नोंखौनो नुना। मिनिस्लु मिनिनानै खावना लाङो गोसो बिखा गावो नोंखौनो नुना। गोसोआ गोजोनो नोंखौ ना। थागोन अराय दावबायफागोन जोबनाय समसिम नोंबो अनो आंखौ जों सानैबो आंगो लोगो। आंनि हारसिं आगाननि दावबायारि लोगोरि। नोंनि सेराव आरो थागोन नोंजों अराय आं अनो नोंखौ नोंनो आंनि। सोगाबो नों दाबो हांगार जालांनाय गोरबोखौ। जुजाइनि अर बायदि दुंखाङो रोहो रोहो फेलेंनि दाहायाव आं। बालें बालें थाबायलांनाय आदै मद' बिखा फांदां खाहानाय रुंबां नोंखौ नुना जाबाय आं बिरहां बिरहां आगै। आंलाय सासे बर' सेंग्रा नोंबो सासे बर' सिख्ला खेबसेल' बुंदो ना।